थांनो बालायनाय सिङाव हाबबाथाय एसि गोजा नालाय ओमफ्राय थांनो बालायो आरोखि बिरादनो र' फट' खेबनो आङो ओमफ्राय मा मा नुलांबावो ओरै देखायलांसै वाना बेयाव रावबो गैयालै रावबो गैया माबदों आरो खारनाया डेन्जार थांनो बालायनाय सिङाव हाबबाथाय एसि गोजा नालाय ओमफ्राय थांनो बालायो आरोखि बिरादनो र' फट' खेबनो आङो ओमफ्राय मा मा नुलांबावो ओरै देखायलांसै जों गोजौआवसो दंफैयो 3 फ्ल'राव Christmas saja nih.